थारलिया फैथारगासिनो दं। बेथ' जोंनि मोनसे हारिनि फेस्टिभेल जोंहा सारा आसामावनो बेखौ जोंहा फालियो आरो स्पेसियेलि जोंनि बर' हारिया बेखौ फालियो। आं बेखौनो खावलायगोन साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ 13 थारिखआव जोंहा गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय आबै आबौनि दिननिफ्रायनो बावखुंग्रि हाजो गाखोनाय दिन दं। 14 थारिखआव गाखोगोन। दा बयबो जाहाथे बे गाखोहैनायाव बयबो लैहोर लैहोर थांनानै गाखोहैयो। जाहाथे बे गाखोनायाव जाहा लोङा जासेनो बयबो निस्थार गोसोजों पबित्र गोसोजों जाहाथे गाखोनानै गावनि जेनाखि जोंहा बिसास दं बे हाजोआव गाखोनानै फैयोब्ला जोंहा जोंनि साननाया फुरा जायो होननाय मोनसे जोंहा फोथायनाय दं। बे फोथायनायखौ जाहाथे बयबो जाहा लोङा जासेनो गाखोनानै गाव गावनि मोननांगौफोरखौ आफा बोराइ बाथौनि खाथियाव बियो। बेखौ आं खावलायबाय। बाव जाहाथे शिब मन्दिर दङ। आरो खावलायबावगोन साफ्रोमबो रायजो राजाया जोङो बयबो गोदो जेरै सोलिबोदोंमोन बेबादिनो जोंनि फुराना गाननाय जोमनाय दामनाय देनाय बेफोरखौ लानानै बयबो जाहाथे गामिफ्राव जोङो गाजा गोमजायैनो फालिलायो बेखौ आं खावलायहरो। मानो होनोब्ला बे सानसे समाव जों गोमानानै थांबायमोन। दा दिनैहाय जोंनि हारिया गासिबो बे जिनिसखौ जों दा लाबोफिनजोबनो हाजोब्बाय। दा थिग बिदियैनो फैबाबो बे बोसोराव बयबो गामि ओनसोलाव जाहाथे गावजों गाव पार्टि लालाया जासेनो बयबो गामिनि हिसाबै ज' ज'यै बैसागु फालिलायो। बेखौनो बैसागुखौ फालिलायो। बेखिनिखौनो आङो बिटिसिनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव गोरों गोरा साफ्रोमखौबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।